from Upper Assam. মই ইয়াত এজন শিক্ষক হিচাপে আহিছোঁ আৰু খুব ঘূৰা ফিৰা কৰি পেলাই আজি এইটো অৱস্থাত আহি পাইছোঁ আৰু মাই বিলভেড ব্ৰাদাৰ্ছ এণ্ড চিষ্টাৰ্ছ আৰু সাংবাদিক বন্ধুসকল আৰু অফিচাৰ্ছসকল खोब गोजोननाय मोनदों आंनि जिउआव दिनै बे अभिरुचि दिबस होननाय सानखौ जोंनि उन्दै फंबाय बिनानाव आंनि फिसाफोर आंनि फिसौफोर बायदिजों दिनै शेयार खालामनो मोननानै आंखौ नोंसोरो चिफ गेस्ट होननानै सानना लानो नाङा आं नोंथांमोननि फ्रेन्ड आं स्पर्ट्सआव इन्टारेस्टेड दंमोन खिन्थु बांसिन कालचारावसो गोदो बाहागो लाबोनाय जादों मानसिया जिखुनु माबायावहाय प्रफेसनेल जानांगौ दिनै फरायनाया थाफानांगौ ओमफ्राय प्रफेसनेलि जों मोनसे सिन्था खालामनांगौ जोङो मा मावगोन दिनै मेडाम बसुमतारिया बे अबस्थायाव फैनो हादों गाव प्रफेसनेलि स्पर्ट्सखौ मोनसे गावनि गोरबोआवहाय मासि होनायनि थाखाय जोंनाव मोनसे চ্যালেঞ্জিং দङ আমাৰ তাত চ্যালেঞ্জিং আছে আমি কিয় জংগলত গৈছিলোঁ জাতিক সেৱা কৰিবলৈ দেশখন সেৱা কৰিবলৈ বা নিজৰ ভাষা সংস্কৃতি ৰীতি-নীতি বজাই ৰাখিবলৈ नोंनि हारिमु राव थुनलाइ हादोर बिमा गासैखौबो अनसायनोब्ला नोङो जुदि गावनो ओंखारबोआबा प्रफेसनेलि नोङो डेडिकेटेडलि जुदि खामानि मावाब्ला खिन्थु बियो लाइफआव फेलार जायो नंखायनो जेखि खामानि मावाथों प्रफेसनेलि मावनो थाखाय आं आंनि जानानै नोंथांमोनखौ गुरैयै खावलायदों दिनैनि सानाव जोंनि सानै अनजालु बर' फिसाफ्राबो स्पर्ट्स मेन एन्ड स्पर्ट्स वुमेन हिसाबै नङा होमबा एक्साइज डिपार्टमेन्टआव साख्रि मोननो थांगासिनो दङ बिथांमोना जादों जमुना बर' आरो सन्जय बर' हु आर जमुना बर' एन्ड सन्जय बर' इउ नो आइ थिंक ना आंनिख्रुइ साबसिन मिथिगौ बिकज इउ आर अल स्पर्ट्स गार्ल्स एन्ड बयस होननांगोन आं ना जमुना बर'आ बक्सार ओमफ्राय सन्जय बर'आ आर्चारि আমি যেতিয়া বাহিৰত আছিলোঁ বাহিৰত দङমोन क'क्राझाराव सामथाइबारि एरिया ना सामथाइबारि एरियाটো आर्चारित खोब फेमास মই জনাত गतिके जों बयबो आवगायलांनांगोन दा आं बिटिसि सरकारनि सासे रिप्रेजेन्टेटिभ जानानै बेखौनो बुंनो नागिरदों जोंनि सरकारा गोदान खिन्थु जों